खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझार DTOनि मावखुलियाव अफिसार दसेन बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानि गासै गारिनि डिलार आरो इउनियनफोरखौ लाना सावरायलायनाय हाबाफारि लादों। मानुवेल ड्राइभिं लाइसेन्स आरो गारि आरसिखौ थाबैनो डिजिटाइज खालामनानै लानो थाखाय गावनि आरो फालांगियारि एबा कमार्शियेल मटर गारि बिगोमाफोरनि थाखाय गाहाम खौरां। आसाम सोरखारनि बिथोन बायदियै मैया क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना फालांगियारि मटरगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु खालामनानै होदों। जायफोर फालांगियारि मटरगिरिफोरा माबा मोनसे जाहोननि थाखाय फाइन एबा जुरिमाना नांनानै दं, बिसोरनि थाखाय माखासे रेहाय होनायनि गेजेरजों गाव गावनि फाइन एबा जुरिमानाखौ सुख'नानै लानो हागोन। माखासे रेहाय मोननायनि गेजेरजों गावबा गावनि मटर गारिनि फाइन एबा जुरिमानाखौ होनो हागोन। लोगोसे 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै अक्ट'बर दाननि 15 खालारसिम 1 दाननि थाखाय सम बारायनानै होबावबाय। नाथाय जायफोरनि ड्राइभिं लाइसेन्स आरो गारि आरसिआ दासिमबो डिजिटाइज जायाखै, बिसोरखौ थाबैनो डिजिटाइज खालामना लानो थाखाय क'क्राझार जिल्लानि हान्था मेला बिफाननि अफिसार दसेन बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं खम बिबांनि फेग्रा मुवा हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिश्वनाथ पुलिसनि गोख्रों संदाननायनि गेजेरजों कक नारकटिक्स फेग्रा मुवा उन्दुनो ओंखारहोग्रा आफिं सानै थाबायना गिदिंथिंनानै न' फानबायग्रा हमनो मोन्दों। थांनाय समबार मोनायाव बिश्वनाथ पुलिस हानजाया संदाननायनि गेजेरजों आमबारि ओनसोलाव हमनो हायो आरो बे हमजानाय सानै सुबुंफोरनि गेजेराव सासेया निसा नांखाबायमोन होनना मिथिनो मोन्दों। निसा लाखानाय सुबुंनि मुङा आजाद बेफारि होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे थाबायथिंनानै फानबायग्रानि मुंखौ पंकज गुप्ता होनना मिथिनो मोन्दों। दा बिसोर सानैखौबो जुडिसियेल कास्टडियाव लाबोना दोनफैबाय होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बिजनी खुख्लुंनि 2 नं हा गोदानाव हाग्रानि मैदेरखौ होबथानो साथेनानै दोननाय मोब्लिब थाराव सर्ट जानानै भुबन बर्मन मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानिनो खरगेश्वर बर्मन मुंनि सासे सुबुङा गावनि आबाद फोथाराव हाग्रानिफ्राय ओंखारबोना हाबफैनाय मैदेरखौ होबथानो थाखाय सोंथेनानै दोनदोंमोन मोब्लिब थारखौ। नाथाय मोनाबिलिनि समाव खरगेश्वर बर्मननि हाजों थाबायबोनाय समाव बे सोंथेनानै दोननाय मोब्लिब थाराव नांनानै जिउ गोमानो गोनां जायो भुबन बर्मन 35 बोसोर बैसोनि सासे सुबुङा। दा थैनाय सुबुंखौ पस्टमर्टेमनि थाखाय पुलिस बिफाना लाना थांबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दिल्लीनि सासे साब इन्सपेक्टरा गारिनि जाब्रबथायाव सनै दानस'जादों। बे दुखुनांथाव जाथाया जादों दिल्लीनि पान्डब नगराव। खौरां मोननाय बादिब्ला बे साब इन्सपेक्टरनि मुङा गंगा चरण। बिथांनि बैसोआ 54 बोसोर जाबायमोन आरो बे जाथाया डिउटि होफुबाय थानाय समावनो मैया मंगलबार फुङाव जादों। जाब्रबथाय खालामखांनानै गारिनि ड्राइभारा खारखोमालांदों आरो पुलिस हानजाया बे ड्राइभारखौ हमनो नाजागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।